सांग्रां जा बुट आरो ना जानायनिफ्राय सांग्रां जा बुट आरो ना जायोब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ नंगौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं रामपुर गामिनि रायजो राजाफोरा नखरसे न'आव आरज गाबनायाव बुट आरो ना जानानै खैफोदाव गोग्लैदों गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय मंगलबारनि मोनायाव देखाफामनि 2 नं रामपुर गामिनि गंसे नखराव आरज गाबदोंमोन आरो बेयावनो बुट आरो ना जाखांनायनि उनाव लोमजानाय खर' सानाय उदै सानाय गोबानाय गोदोना सानाय बायदि बायदि लैखोनफोरनि बेरामा गामिनिफ्राय 30निबो बांसिन सुबुंफोरा बेरामाव गोग्लैयो आरो बिथांमोनहा देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जायो ना थैनायखौ जानायनिफ्राय बेरामाव गोग्लैदों होनना गामिनि रायजो राजाफोरा बांसिनै सन्देह खालामदों आरो दा बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ सिलाफथार देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों नाथाय बे जाथाया मानि थाखाय जामारदों एबा मा जिरादखौ जानायनि थाखाय जाखो बेनि जाहोनखौ दासिम रोखा मिथिनो मोननाय जायाखै बिदिब्ला फै भुगिनांनाय सुबुंफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथाङा आबुङै खोनासंना लादो दाथ' जों देहाया एसे थिगानो मोनदो जोंनि खिनायफोरा थाबथायाखै आरो थांबाय थायो दाबो लुसानो दंबाय दं मोदोम साख्रु साख्रियाथ' दं बारु दाबो खाराखै मोजाङै इयो आसलते जायबायदि जोङो रायजोनि आं नेहाथारि नालाय जायबायदि न'खराव जों फुजा खालामदोंमोन आरज गाबदोंमोन बै न'खराव जेनेबा आंथ' सानानिफ्राय सानाखै बेखौ आं सान्दों इखौ माने नानिफ्राय सान्दों आरो इसोर जिदिनखालि ना लायदोंमोन ओइदिनखालि माने माखासे नाया थैखानायनो आरो ओमफ्राय गोथांल' लाबोनाय जादोंमोन माने 30 किल' ओमफ्राय किसुमान नाया जानायावबो एसेबो माबा गैखाया आरो बोरैबा नांखायो आरो जानायाव नाया जेनेबा गामि फिसारिया गामि खाथियावनो दं बैसांफोरनि आरो मिसिं समाजनि फिसारि इदिबो जानो हागौ इदि सन्देह दं आरो जों इसोर मानायाव हयथ' फिसारिखौ माबा मोनसे होना दोन्दोंमोन बा साफा जानानै माबा मोनसे होना दोन्दोंमोन आरो आंनि दाउटा इनो आरो ओरैनो 35सोआ जागोन 35 जोंनि दा बर्थमान किसुमाना मोजां जानानै न'आव थांबाय न'आव थांनानैबो जाहैफिनदो होननाय खोनादों आरो खोनानायाव डाक्टराथ' बर्थमान मोजाङैनो नायबाय दं मोजाङै नांबाय दं दा नुगासिनो बारु बेस्थ'यैनो नांगासिनो ओमफ्राय जोंना दुखुआ बेल' जायबायदि न'खराव जोङो फुजा होबाय आरज गाबबाय बैबायदि मानसिया हराव थानायखौ जों बिराद दुखु मोनदों रायजोनि मानसि जानानै बै मानसिया खिन्थु इयाव थानांगौमोन आरो बे रायजोनि मानसि गावसानि न'खराव जों फुजा खालामबाय आरज गाबबाय गावसानि न'खरनि थाखाय गाबबाय गासै रायजोआ नाथाय दिनै रायजोनि थाखाय गैया मानसिया बेखौल'सो जों दुखु मोनना दं आरो मानो होनबा इयो थांनाङामोन रायजोखौ दा सामलायनांगौमोन आरो सन्देहआ बेनो आरो जों उदै सायो ओमफ्राय खिनो ओंखारो आरो उदै सानानै ओमफ्राय खर' सायो बिराद दा एसे मोजां मोनदों आरो सिलन बिजि लानानै डाक्टरा सिलन बिजि होदो ओमफ्राय मुलि होदो जानो दा जोंनि गामियाव ना न'खरसे माने जोंनि बाथौ धोरोमनि नालाय आरज गाबदोंमोन बे आरज गाबनायाव गासै गामिनि रायजो राजाखौ लिंनानै जानाय लोंनाय खालामदोंमोन बेयावथ' जानायाव जेनेबा जोङो साना बुट साना आरो लोगोसे ना जानाय जादों ओमफ्राय बिदिनो ओंखाम ओंख्रिथ' जानाय जादों ओमफ्राय बोरमा मासे दंमोन आरोना बेनि गेजेराव जों दा माने मोनसे जोङो दाउट आरोना जोंनि गोसोआव माने दाउटआ जाहैबाय हमना ला जाय मोनसे फिसारिनिफ्राय जोङो ना बायना लाबोदोंमोन बे ना बायना लाबोनाय जायगायाव माने नाया थैखाजोबना दंमोन खावसे माने हमना ला बेनिफ्राय जोंनिया ओमफ्राय मोजाङै ना गोथांखौ बायना लाबोनाय जादों आरोना ओमफ्राय बायना लाबोनानै बेनिफ्राय बाखि होमबाबो थैनाय नाखौबो माने 10-12 पिससो माने सासे मानसिया जोंना लाबोदेरनानै माने फोरानफैबावलायदों माने ओमफ्राय दा जोङो दा सानना लादों आरो नायाव माबा मोनसे सोरबा मेडिसिन होदो गावसोरनि नायाव बैसां मानसि बे मेडिसिन होनानै माबा मोनसे नानिफ्रायनो जों माबा मोनसे रायजो राजाया माबा मोनसे माबा जादों आरो जेनेबा दा देहाया मैया गोबाङानो आंबो लोगोसे आरो गथ' गथाय उन्दै गथ' आरो बिदिनो आइजोफोराबो बहुत सिरियासमोन ओरैनो देहाया जेनेबा गोबानो ओंखारो उदै सायो आरो लोगोसे सिं बख्रबनाय आथिं आखाइ बख्रबनाय गरम मोनो आरो दसेनो गोजांस्रो मोनो आरो खोमाफोरखौ एसे बोरैबा माबा मोनो माने खोनाया मोनलायलाङो माने बिदि जादोंमोन आरो ओमफ्राय आरो खिनाय आरो बिराद दै बिदि खियो माने डाक्टरा माबायदि बेबस्था लादों डाक्टराथ' जोंखौ मैयानिफ्राय मोजां ट्रिटमेन्टखौ लादों
एकदम माबा फैदोंमोन जा बे SP फैदोंमोन फैनानै मोजाङै जोथोन लानो थाखाय जोंखौ मोजां माबा खालामफैदो आरो डिरेक्सन होफैदो आरोना ओमफ्राय नायदो डाक्टरफोरा सेलान होदों ओमफ्राय बिजि सुदों मोजां नायदो दासिमहालागै डक्टरफोरा नायगासिनो बारु दा एसे मोजाङावनो फैजोब्बाय होननानै बुंनांसिगोन आरो एसे लाइनाव फैदो न'आव खावसे थांबाय आरो प्राइभेट बै माबा MRD आवबो दंमोन नालाय सिरियास दंमोन बेयावबो आंनि फिसाजो दंमोन बिसोरबो एसे जोंनाव थांनानै एसे मोजां दा मोजां मोनबाय होनदों आरोना ओमफ्राय खिनाया एसे जाबाय दं बारु ओमफ्राय हामलांगोन होनना बुंदों दा डक्टरफोरा खिनायाथ' थागोन एसे ओमफ्राय वास जालांबाय थागोन बेनि उनाव लासैनो हामलांगोन होनना बुंदों आरो हमना ला न'खरफ्रोमबो जाजोबदों माने जोंना सोरबा न'खरसेयाव सासे सानैथ' दंखाजोबोआनो जोंनि गामियावथ' ओरैनो 37 खरल' दं नालाय 37आव माने सोरबा सानै सोरबा साथाम सोरबा सासे बिदि जाजोबदों आरो जाबावनो हानाय चान्स दं सोरबा दाथ' गामियाव सासेयानो बिदिनो जाबाय दं ओंखारगासिनो जाबाय दं आरोना जाबाय दं लाबोगासिनो दं नामा लाबोनाया खाथि खालानि बे माबायावबो दिन्थिदो देखाबा मेडिकेलाव आरो बिदिनो फार्मासिफोराव दिन्थिदो होनना बुंदो आरो दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों सिलाफोथार सरकारि मेडिकेल सिभिल हस्पिटालाव जोंनि बे देखाफाहाम हालामनि 2 नं रामपुर गामिनि मुस्रि रन्जन बसुमतारी न'खराव 2 नं रामपुर गामिनि रायजो राजाया आर'ज गाबनायनि गेजेराव बिथांमोना आर'ज जोबनायनि उनाव साना जानायजों लोगोसे इयुनाव जानाय लोंनायनि हाबाफारि लानानै बिथांमोना नेक्स्ट अखानायै लोमजानाय हाबाफारि जादों बे लोमजानायखौ लानानै नै दिनै सिभिल हस्पिटालाव लाना फैदों जाहाथे मानि जाहोनाव जादों जों दा बेखौ नायबिजिरना मोनासै जिहेथु नैबे सरकारि मेडिकेलनि जा दैदेनगिरि एबा मा होनो बेखौ डक्टरनि नायबिजिरनायाव बा नायबिजिरना सोलिगासिनो दङ जोङो दा बेनि फिक्स रिजाल्टखौ मोननाय जायाखै जों रिपर्टखौ मोननाय बायदिब्ला जोंनि रामपुर गामिनि गासै बेमारि सुबुङा जादों 45 जनसो जोङो मोननाय जादों लिस्टआव दा बेनिखायनो माखासे बेमारिफोरा एसे मोजाङाव फैबाय दा खोब बारा गैलिया खोब दङब्ला दासिम 4 साबासो एसे सिरियासद्रायबो नङा एसे नर्मेलाव दङ बिसोरखौबो जोङो आफा बोराइ बाथौनि अननायाव जाहाथे मोजाङै मोजां जों फाहामनो हागोन बेखौ आङो बोर सारस्रिबाय आरो जोंनि इयुनाव जोंनि रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों सोरबाफोर गामियाव आर'ज मोनथिना खालामोब्ला जाहाथे सानाखौ बन्द' खालामो आं बेखौ मिजिंथिनानै आंनि दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायनायखौ आं एसेनो फोजोबबाय गोजोन्थों।